मानगोनां रायजोफोर दाथ' फैसालियाथ' फैफिनबाय न'आवहाय फैफिनदोंमोन नाथाय बेखौ हासबिनाहाय रिजेक्टेड बानायबाय दा बिनि मेगनावहाय मोदै गबाय दा बिनि गोसोआ दोरफोर गासिबो बायफ्लेजोबबाय आरो जायखिनिया बेखौहाय लांना थांदोंमोन बै हौवाखौबो नांगौ एबारना ना बुहुला सानैनियाबो बुहुल दङ दा बाहाय फैसालियाल' मोदै गनांगौ बे नङा बै हौवायाबो एसे मेगनाव मोदै गनांगौ इउएसएनि नामा इउएसएनि बै इउएसएनि पबित्र बिथाङाबो मेगनावहाय मोदै गनांगौ बाहाय फैसालियाल' बाहाय मेगनाव मोदै गनांगौ बे नङा दाथ' फैसालिया गैला हासबेन्डजोंहाय बियो रिजेक्ट खालामजाबाय दाथ' बिनि लाइफआ सेस बरबाद सिफायना लाबाय बियो गावनि लाइफखौहाय बा बै हौवायाबो बिनि लाइफखौ सिफायना होबाय ना नङा दे दा बै पबित्रखौहाय अबाहाय मोनगोन रायजोफोर मानगोनां बाक्सानि जोहोलावफोर आरो मानगोनां पबित्रमोननि गामिनि गावबुरा बिथांमोन आरो आंनिनो आंगो लोगो बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन जाहाथे पबित्रखौबो जाहाथे हमनानै लाबोनानै शिक्षा होनो हायो दा जोंनिया नैबाहाय फैसालियाहाय शिक्षा मोनदों थिग बेबो बेबादिनो शिक्षा मोनोब्ला जाहाथे फिउचारावहाय बेबादि खालामनो चान्स मोना ओंखायनो बेखौनो आङो बुंहरगोन पबित्रखौबो नांगौ बियो जोंखौहायबो बिराद थगायदों बा जोंनि मानगोनां इउटुबाव थाग्रा बिथांमोनखौबो बा जोंनि मानगोनां फेसबुकआव थाग्रा बिथांमोनखौबो बिसोरो बिराद थगायदों बिसोर सानैनाबो मेगनाव मोदै गनांगौ जोंखौ बिसोर मानो थगाया एसे कमेन्टआवहाय कमेन्ट हरलायदो 1,80,000 सोर मोना जाय बिथाङाहाय थगायदों बिसोरो बिदि मोनदोंनो नाम्बार 1आवथ' जोंनि मानगोनां चिरांनि जन कार्जिब्र बिहाबो मोनदोंनो 1,80,000 वाव थगायनायनि थाखाय आरो बिनि सायावहाय एमजिआबो थगायनांगौमोन नाथाय बिहा थगायनि थाखाय बिहा मोनासै 1,80,000खौ नाथाय बियो भिडिअखौ दानाखै भिडिअखौ दानोब्ला बिहाबो मोननोबो हागौमोन 1,80,000खौ वाव मालाय बिसिनासो मोनसे फंसे थगायबानो 1,80,000 गाहाम मोनलायबाय थोरोब्रा जोंहालाय माने थाइसेखौनो मोननो नागिरा बा दे देनांहाय जोंनाबो आइडिफ्रा एसे देरोब्ला जोंबो बिदिनो थाखा जायै जोंबो थगायगोन आरो आङो बेखौनो बार बुंगोन जे जेरोखोम फैसालियाहाय मेगनाव मोदै गनांदों थिग बेबादिनो पबित्र आरो फैसालि मोना जोंखौहाय थगायदों जाखिनि फेसबुकआव थाग्रा बिथांमोनखौबो आरो जाखिनि इउटुबाव थाग्रा बिथांमोनखौबो जायखिनि बिथांमोनाबो बिसोरखौ खबर लादों बिसोरखौबो थगायदों बिनि थाखायनो बिसोरो हागौमानि हाजासे साजा मोननांगौ दाथ' फिसाइजों बियो रिजेक्ट जाखाबाय आरो फिसाइनि गामियाबो बेखौहाय थानो होखाला सेस आउट बेसारा बिनि न'खरावहाय गावनि न'खरखौ बियो जानानै लाबाय आरो पबित्र इउएसएनि बिथाङाहाय जाबाय मेनेजार आरो बिथाङा जाबाय सिकिउरिटि आरो दा बिथाङा जाबाय गुन्डा दा बेबो बिराद थगायदों दा बेहाबो साजा मोननांगौ जों पाब्लिकफ्रा नेबाय थागोन पबित्रमोननि गामिनि मानसियाहाय पबित्रखौहाय मा साजा होयो बेखौहाय जोङो नेबाय थागोन जोंनि फेसबुकनि मानगोनां बिदा फंबाय बिब' बिनानाव बिथांमोना आरो जोंनि इउटुबनि मानगोनां बिदा फंबाय आरो मानगोनां बिब' बिनानाव बिथांमोनाबो नेबाय थागोन पबित्रमोननि गामिनि मानगोनां रायजोफ्रा पबित्रखौ मा शिक्षा होनो हायो भिडिअआ एसेनोसै जाहाथे नुदोंब्ला साबस्क्राइब शेयार खालामनो दाबाव लांफिनबाय नामा लांदो
Ule buru masa buru ubini le. Ubini masa le bukai na. Gario Pisaijwng. Ini lo kunai na ubini. 지는 거 나도 만만 소리 만만 치는 거 나이네 좀 사내니 그저럽라이 라자 열라니 그대 넥션노 능이야 콜람 비지칸 비지 콜람 자르는 라자 너 사고 이러는 거 같아 능이야 콜람 비지칸 비지 콜람 자르는